जय रंजाली बैसागुनि जय रंजाली बैसागुनि जिगुजौ गुजिनै मायथाइनिफ्रायनो खुङै खुङै दिनैनि बुब्लिसिमहालागै 32 बोसोराव आगान होफैबाय डिमाकुसि ओनसोलनि जितु बयजोंबो अनसायजानाय मिरु रंजालि बैसागु खुंथाया आरो बे देग्लाय 32 बोसोराव आगान होफैबाय आरो जि दिनै आगान होनाय देग्लायबो जि रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुखौ लानानै बे समाव मोनसे मोजां जितु मेहेरगोनां हाबाफारि रनसायनायखौ जों दिनैनि सानाव जों नुनो मोननाय जादों जितु थारैनो जों बुंनांगोन जितु देग्लायनि जितु 32 डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जितु बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन बियो दिनै फैयै नैथि सानाव आगान होफैबाय आरो दिनै नैथि सानाव दिनै आगान होफैनायखौ लानानै दिनै फुंबिलि समाव बेबायदि बर' हारिनि जि माखासे दोरोङारि जितु आसारखान्थि बे आसारखान्थिखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय दिनैनि सानाव बेयाव डिमाकुसि जितु सहर बे सहराव दिनै गोलाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों थारैनो नोंथांमोना नुगासिनो दङ जितु आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जितु हारिमुवारि जितु हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जितु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नेहाथारि बिथाङा बेखेवनानै होदों आरो जों बे समाव मिथिगोन जितु 32थि जि मिरु रंजालि बैसागु डिमाकुसिनि नोंथाङा दिनै बेयाव बाहागो लाना बेखेवना होफैदों हानजा सुरनायखौ बे समाव रायजोफोरनि दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 32थि रंजालि बैसागु खुंथाय आफाद जथायै जि रंजालि बैसागु खुंदों बे डिमाकुसि ओनसोल हिसाबै जोबोद गाजा गोमजायै जायो जोङो सिगांनिफ्रायबो मिथिबोखाबाय थादों दिनै नैबे हाबाफारियाव हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि करनलियास दैमारिखौ हांख्रायदोंमोन बिथाङा दिल्लीयाव जे कैलाश कल'नियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मोखांजों गिदिंनाय लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जे लामा दोंसे बेखेवनाय हाबाफारि आरो बेयाव बड'फानि मुसुखाजि गायसननाय हाबाफारि बेयाव बिथाङा बाहागो लाहैदों मिरुआ खावलायनाय लेखा आरो सरकारा खावलायनाय लेखा दा बिथांनि जायगायाव आङो दिनै बेयाव फैनानै जे हानजा सुरनाय हाबाफारि बेखौ आं बेखेवफैदों आरो बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव बायदि रोखोमनि हानजा सुरनायाव बर'नि हारिमुखौ लानानै बायदि गुबुन गुबुन गामियारिफोरा बाहागो लादों आरो बेयाव मोजांसिन हयथ' हानजा सुरनायाव जायफोर बाहागो लाफैदों मोजांसिनखौ आरो सेलेक्सन खालामनानै बिसोरनो बान्था होनायबो हाबाफारि लागोन डिमाकुसि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रानो बर' हारिनि जि दोरोङारि आसारखान्थि संसार जानायनि दिनै बेखौ बेयाव मुलुग दरबाराव दिन्थिनो थाखाय बेयाव आखाइ जिथु हाबाफारि लादों बेनि थाखाय नोंथाङा सासे समाजनि खामानि मावग्रा हिसाबै मा बुंगोन दा बे बर' हारिमुनि मोनफ्रोमबो फोरबोनि गेजेराव नैबे बैसागुआ आबुं हारिमु दिन्थिफुंनायनि मोनसे फोरबो बेयाव नोङो जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गासिबो हारिमुवा बेयाव बेरखांजोबो दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि जि मिडियानि गेजेरजों डिमाकुसि ओनसोलनि जे हानजा सुरनाय बा बैसागु फालिनाय बेखौ मुलुग दरबाराव आरो दिन्थिफुंनो हाबावगोन होननानै आङो आसा खालामबाय हाय नोंगौ बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङानो दिनैनि जितु नैबे गोलाव हारिमुवारि जि हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ दिनैनि सानाव बाहागो लानानै बेखेवनानै होलांदों थारैनो नैबे समाव दिन्थिनो थाखाय खावलायबावदों जितु मोनफ्रोमबो नुथायनि सायाव जितु बर' हारिनि जि दोरोङारि जितु संसार जानाय आसार खान्थि नेम दिनै बर'नि जितु आंगो धोरोम बाथौ धोरोम सिबिनाय आरो बेजों लोगोसे जितु बेयाव गोथार जुलि जितु हाबा होनाय जितु बर' हारिनि जितु हाबा होनाय आसार खान्थि आरो बर' हारिनि जितु दोरोङारि जितु गाननाय जोमनाय जितु दख'नानिफ्राय लानानै जितु आर'नाइ गामसा बायदि गोबां जितु आरो बेयाव जों बुंनांगोन जितु बर' हारिनि माखासे जितु मुवा बेसादफोर जि दाखालि बावैसो जि जिआइटेक मोननाय बे जिआइटेक मोननाय जितु मुवा बेसाद दिनै बे
जर'खफोरखौ दिन्थिनायखौ जोङो बेयाव जों नुनो मोननाय जादों थारैनो आरो जों बुंबावनांगोन जिथु बर' हारिनि माखासे आइजो बोराइ बेन्थ' गथ' गथाय गासैबो जिथु बेयाव लोब ओंखारबोनानै दिनैनि सानाव बेयाव हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानायखौ जोङो बे समाव जों नुनो मोनबाय थानाय जादों आरो जों बुंबावनांगोन जिथु बेयाव बर' हारिनि जिथु आबाद मावनाय जिथु न'खर दानाय जिथु ना सारनाय जिथु गोबां जिथु बर' हारियाव बायदि रोखोम जि दोरोङारि आसार खान्थि दङ बे आसार खान्थिखौ दिनै नैबे डिमाकुसि ओनसोलनि जिथु रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरा दिनै बेयाव दिन्थिफुंदों जिथु जों बुंनांगोन थारैनो बाख्नायनांगोन बिथांमोननि जिथु कालचार बिथांमोननि जिथु हारिमु बे हारिमुखौ फोथांनाय बा अनसायनाय जिथु नाजानाय बे दिनैनि सानाव खोब बाख्नायथाव जादों होननानै जोङो बे समाव जोंबो थारैनो बाख्नायनांगोन आरो मोनफ्रोमबो जिथु नैबे डिमाकुसि दख'रा आफादनि सिङाव थानाय गोबां जिथु गामिफोर बे गामि आरो ओनसोलफोरनिफ्राय जिथु बेयाव लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव आङो जिथु मिथिनो नाजाबावनो जिथु बेयाव आंजों दङ लोगोसे दङ डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मा बुंगोन दिनै नोंथांमोना ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै बर'नि माखासे दोरोङारि आसार खान्थिखौ बेयाव दिन्थिफुंनो जिथु गोलाव हान्जा सुनाय हाबाफारि लादों मा बुंगोन नोंथाङा जोबोद गोजोनथाव जोङो नैबे डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादजोंनो लोब्बा लाखिनानै नैथि सानाव जोङो हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों आरो बे हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारियाव बर'फोरा जे मोनसे गावहानो आलादा मोनसे हारि आरो आलादा मोनसे हारि हिसाबै गावहानो आंगोनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय धोरोम गावहानो दंखायो दा बेखौ गासैखौबो नैबे हारिमु हान्जा सुरनायनि गेजेरजों दिन्थिनो नाजानाय जादों थेंक इउ हाय नंगौ थारैनो बुंनांगोन बिथाङाबो जिथु बर' हारिया जिथु गावनि आंगो होननाय जिथु हारिमु दङ बे हारिमुखौ दिनै मुलुग दरबाराव दिन्थिनो थाखाय जिथु नैबेबायदि हाबाफारिखौ जोङो नैबे नैबे 32थि मिरु रंजालि बैसागु खुंथाय बा फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि सानाव बेयाव दिन्थिनाय जादों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोब गुवारै बुंफोरनानै होदों नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदालगुरियाव डक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं उदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला उदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन